बिथांमोनखौ मिडियानि गेजेरजों खावलायहरदों नोंथांमोना नोंथांमोननि समायखौ लाखिनो हामारदोंब्ला दा घन्टासेनि गेजेरावनो बिटिआर नागारनानै खारनांसिगौ। बिटिआर सुक्तिया जारिमिनारि गोरोन्थि बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन। सिमाया बारायनाय नङा, बिटिआरआव जेबो गैया बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन। दिनै बिटिआरनि सिमाखौ गहपुरसिम लांनाय लोगो लोगोनो फोरमान जाबाय आरो जोंनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय मुंख्लंफ्राबो हयथ' गोजोनबाय आरो बिटिआर सुक्तियादि जोंनि जौगानायनि मोनसे सुक्ति, डेभेलपमेन्टनि मोनसे सुक्ति, हारि जानायनि मोनसे सुक्ति, बेयो दिनै फोरमान जाबाय। बेनिखायनो जों दैदेनगिरिफोरनो रोजा रोजा साबायखरखौ हरबाय। नरेंद्र मोदी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अमित शाह जी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। नरेंद्र मोदी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अमित शाह जी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। प्रमोद बरो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। गोविंद बसुमतारी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। दीपेन बरो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। दीपेन बरो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। प्रमोद बरो लंग लिव, लंग लिव, लंग लिव। सुक्ति बायदियै बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायाव बर'फोर थानाय जायगाखौ बिटिआरआव सोसननांगौ, बे दफाखौ दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा गणतन्त्र दिवस फालिनायजों लोब्बा लानानै फोसावबाय। बेनिखायनो बिटिआर सुक्तिनि दफाखौ मावफुंनानै बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि बर'फोर थानाय ओनसोलखौ बिटिआरआव सोसननायनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेंद्र मोदी, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमंत बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ प्रमोद बर' आरो एबसुनि आफादगिरि दीपेन बर'नो बिजनी जिल्ला इउपिपिएलआ रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बे हाबाखौ मावफुंनायनि थाखाय बिथांमोननिसिम जोंनि खुलुमनायखौ, जोंनि सिबिनायखौ जों बावहरबाय। बेनि गेजेरजों बै ओनसोलनि बर'फ्राबो सोमावसारनायाव गोबां खस्थ' मोनबोदोंमोन, गोबां खैदां खैफोद सैबोनांदोंमोन, गोबां मुंख्लं जादोंमोन आरो बे मुंख्लं जानायनि फिथाइ आरो बर'फोर थानाय ओनसोल बिदि दिनै बिटिआर ओनसोलाव हाबबाय, बिनि थाखाय दिनैनि दिना जोंनि थाखाय गोग्गाथाव, खुसि जाथाव, रंजाथाव। बेनिखायनो जों रंजादों, बेनिखायनो जों बमा गावफुंदों, बेनिखायनो जों दैदेनगिरिफोरखौ साबायखर होदों। माखासे मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंदोंमोन बिटिसि सुक्तिया गोरोन्थि जादों, बिटिआर सुक्तिया जारिमिनारि गोरोन्थि बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन। सिमाया बारायनाय नङा, बिटिआरआव जेबो गैया बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन। दिनै बिटिआरनि सिमाखौ गहपुरसिम लांनाय लोगो लोगोनो फोरमान जाबाय आरो जोंनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय मुंख्लंफ्राबो हयथ' गोजोनबाय आरो बिटिआर सुक्तियादि जोंनि जौगानायनि मोनसे सुक्ति, डेभेलपमेन्टनि मोनसे सुक्ति, हारि जानायनि मोनसे सुक्ति, बेयो दिनै फोरमान जाबाय। बेनिखायनो जों दैदेनगिरिफोरनो रोजा रोजा साबायखरखौ हरबाय। सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव हाबाबा आं बिटिआरआव थाया होनलायनाय बेफोरबायदि मानसिफोर दं। बिथांमोनखौ मिडियानि गेजेरजों खावलायहरदों नोंथांमोना नोंथांमोननि समायखौ लाखिनो हामारदोंब्ला दा घन्टासेनि गेजेरावनो बिटिआर नागारनानै खारनांसिगौ।